बे बिजुलि आरो आइया ओरैबायदि माने गोसोआ गेसाव बिसोरनिया सना गोनादों आंखौसो दाय हमदों। आरो मा सना लाबोदों बियो? मा सना? आरो बे बाक्सुआथ' खजानानिसो बाक्सु। औ बिबारि बाजै मोना मोननाय खजानाया बिनिसो बाक्सु। आं सिनाय हायोना, आं बिसिनि खजानाखौ नुफेरबाय। ना बे बिजुलिया खजानाखौ खावना लाबोदोंमोन? आं बाक्सुखौ नुनाय लोगो लोगोनो एसे शक जाखादोंमोन खजानानि बाक्सु होननानै। माने सेम टु सेम खजानानि बाक्सु बायसियानोथार। आरो आङो बिसिनि सिगाङाव खजानाबो बुंफ्लांदोंमोन खोमा खेबसे। बुंफ्लांदोंमोन आङो। थेवब्लाबो बिजुलिया मानो जेबो बुङासै। आं सनाबो बुंदों बुंनाया, नाथाय खजानाबो बुंफ्लांदोंथ' खेबसे। मानोना बे बाक्सुआ खजानानि बाक्सु बायसियानोथार, बेनिखायनो आं बुंफ्लांदों। थेवब्लाबो बिजुलिया मानो जेबो बुङासै? खजाना होनना बुंनायावथ' एसे बोरैबा खालामनांगौमोन ना। माने खजानाखौनो लाबोमादोंमोन खोमा बियो, न'आव दोनफैदोंमोन। बेनि थाखायनोथ' टिल्लुखौ थगायदों बियो। दासो बुजि मोनबाय आङो। ओमफ्राय आइयाबो बिदि होनबा? बिजुलियाथ' बेफोरबायदि दे। मा आइयाबो बेजों सामिल दंफायो नामा? मोनथिला दे आरो। जियानो जाया मानो, नाथाय आंखौसो मानो सिखाव हमनांगौ बिसोरो? आरो जोंनि न'आव रावबो फैमाराखैमोनबो। बिनि सनाया बोरै अन्थाइ जाना थाखोबा? बेबो मोनसे खोथा। बिदि होननानै आंखौ बिसोर दाय हमबा जायो नामा? आंलाय मानो खावनो दे? आं एसेबां लुफिया नङा। आगोलाव टिल्लुजों गोसथोनाय टाइमावबो आं खजानाखौनो बिफेराखैमोन। फैसाबोसो बिफेराखैमोन आं थाइसेबो। सोरबा लांखो सोरबा लाङाखै, सोरबा अन्थाइ सोना दोनदों, आंखौसो दाय हमनो फैदों। ओरैबायदि गेसाव बिसिनि गोसोआ। बिजुलियाथ' बेफोरबायदि आइयाबो बेफोरबायदि। आंखौ बेफोरबायदि सिखाव होनना हमनाङाना बिसोरो। एकदम बोरैबा मोनसेबायदि आङो। गावसोरासो सिखाव। सिरि सिरि खावखोमाना लाबोखादों बियो खजानाखौ, आं मिथिगौ। हेलौ, मा खालामदों टिल्लु? दङ ओरैनो हारसिं, माथो खालामबावनो। हारसिं माने बिजुलिया दाबो फैयाखै नामा? मा बुंबावनो आब', मैया फैदोंमोन आरो दिनै थांफिनबाय। मा? मैया फैदोंमोन दिनै थांफिनबाय? नाथाय मानो? बिमानि लोमजानाया जाफिनबायनोलै। टिल्लु, नोंबो ओरैबायदि जाम्बाना, नों ओरैबायदि थगायजागासिनो। लोमजाबानो आरो दिनै थांफिननांगौ जाबाय आरो बियो। माला फैगोननो? थाबैनो लिंहर बेखौ। मानोना बे बिजुलिया फैबानो खजानाखौ राननोसै। खजानाखौ राननांगौ ना, राननानै थाल्ला खालामनांगौ। रलै आब', फैगोन ना, बिमाया लोमजादोंनो बेनिखायनो थांदों। नङा, जेनेबा बिमाया लोमजाबायानो दे, मानो थांनांगौ? लैथोसि दङ ना मालाय, लैथोसिया नाय नामा? आरो मैयाल'सो फैबाय, दिनै मानो थांनांगौ गोनां? गोसा लोमजादोंनो। जिखिजाया टिल्लु, थाबैनो लिंहर बेखौ, जोंफोरो थांगासिनो। गाबोन फैगोन होनना बुंलांदों, दाबा फैगोन ना फैया? लिंहर, थाबैनो लिंहर, जोंबो थांगासिनो। दे, गाबोन फैगोन खोमा दे। गाबोन फैबाथाय नोंसोर समफोर फैबानो जाबाय। दे, जागोन दे। गाबोन फैबाथाय गाबोन बेलासिबो थांनो हानाय। दे। बे टिल्लुआ ओरैबायदि गाधाना, ओरैबायदि थगायजाबाय दङ बिजुलिजों। नों दि माबायदि हिनजाव सायख'ना लाखो टिल्लु। आंहा टेनसनसो जासोबायलै टिल्लुनि थाखाय। बोरै संसार जागोन बेफोरबायदिबा? माथो हिनजावानो 2 नाम्बारि एकदम सिखाव। बिदिजों जाबावगोन ना बिसोरनि संसारा? आरो बे बिजुलिया दिनैलाय मानो थांफिनखो? माथो खजाना होननानै अन्थाइखौनो लांना दोनहैखाबाय बियो। ओमफ्राय दिनै मानो थांखो? मा खोथा? ओमफ्राय बे बिजुलि सिखावालाय खजानानि बाक्सुखौ खुलिना नायदोंना नायाखै? बिजुलिया गावखौनो गाव बिराद सानना लादोंमोन आरो आं हारसिं करोरपति जासिगोन होननानै। करोरपति नङा, नोङो अन्थाइपतिसो जासिगोन। नाथाय नों न'आव मानो थांफिनदों सिखाव बिजुलि? मानि थाखाय? मादि प्लेनिं बानायगासिनो नोङो बिजुलि? नाथाय नोंनि प्लेनिङा ना मालाबाबो साक्सेस जाया। जानो हागौ नोङो टिल्लुखौ थगायनो हागौ, गाधा बानायनो हागौ, नाथाय जोंफोरखौ हाया। आरो जेब्लासिम जों दङना थांनानै, अब्लासिम नोङो जोंनि फंबायखौ जेबो खालामनो हाया। जानो हागौ बिमा बिफा गैया, नाथाय जों दङना, जों बिब'फोरा दङना। साला बे लैथोस्रियानो लांदों आंनि खजानाखौ। बेथ' मैया खजानाबो होनलायदोंलै। बोरै खजाना होननानै मोनथिगौ बियो? बेनो खावमारदों। खजाना होननानै बुंदोंमोन बियो। बे लैथोस्रियानो खावमारदों आंनि खजानाखौ। आयै, बबाव थांखो? अन्थाइ गारनो थांग्रा मानसिया दाबो सफैला नामा? आंनि खजानाखौ खावजोब्बाय, आं जिर' जाबाय। खर'खौ गुदुं मोनग्लिजोब्बाय आं, मोनग्लिजोब्बाय। साला बे लैथोसेयानो खावमारदों आंनि खजानाखौ, नङाबा सोर खावनो? रावबोथ' फैखाया जोंनि न'आव, आरो रावबो सिखावनो हाबखाया। सिखाव हाबाबाथाय सिखावनो गैखाया। र' लैथोसेनि रुमाव नागिरहैनि।
एसेबां सहसाव नागारा आं बेखौ बिनो खावमारदोंबा बिहासो खोजाना होनना बुंलायदों बिहासो खोजाना होनना बुंलायदों खोजानाखौ लामादों बियो बिनिखायनो खोजाना होनफ्लांदों बियो सिखावा साला नोंनि रुमाव नागिरहैमारदों र' आं नोंखौ ओरैनो गारा आंबो नोंखौ गोरफोथि जानो होआ आङो मा जाबावगोनलै बिजुलि नोंथ' जिर' जाबाय टिल्लुआ धोनिखायसो आं हाबा जादोंमोन दाथ' टिल्लुआ धोनिबो नंला माथ्र न'आल'सो दङ बिनाव दा जेबो सम्पति गैया सम्पतियानो खोजानायाल'खासोमोन खोजानाखौ फानबासो करोड़ करोड़ फैसा मोनोमोन दा गैला दा माखौ फानना जागोन बे टिल्लुआ फैसा थाखाबोथ' जमायना दोनाखै खोजानाखौनो दोनबाय थायोमोन फैसा नांगौबानो खोजानाखौ फाननानै जायोमोन दाथ' नों जिर' जाबाय टिल्लु नोंजों हाबा जाना मा लाब जाबाय दे आंनिया खोजानाखौबो मोनासै नागिरहैनो र' बे लैथोस्रियाव नागिरहैनि आं खोजानाखौ नागिरना मोनागौ मानि टिल्लुजों थाङा आंनो खोजानाखौ नांगौ आं नागिरथारगोन अबाव दोनदों खोजानाखौ अबाव माथो जेरावबो गैया गानु सिङावबो गैया बिसना सिङावबो गैया गैया माथो बेयावबो नोङो हाजारखि आंनि रुमाव नागिरा मानो सनाखौ नों मोना बिजुलि मोनाथ' र' नों ओरैबायदि सैथान ना अबाव एरसिना दोनदों नोङो बुं बे सनाया आंनिसो नोंनि नङा नों माबायदि खोथा बुंबाय दङ हा बिजुलि आं खावाखै नोंनि सना मिथिबाय आं जुदि नोंनि सनाखौ खावनाय मोनबा नों दासिमहालागै आंनि रुमाव नागिरना मोनगौमोन बोरै मोननो लैथोस्रि नोङो बबावबा फबना दोनदों खोमा ना मा आं फबना दोनदों आं नोंनि सनाखौ नुवाखैबो लायाखैबो दे बिजुलि आंखौ बुंबाय थानाङा जानला मानला आंखौ सिखाव होनना बुंबाय थानाङा दे नोंनि अनगा बे न'आव रावबो खावनाय मानसिबो गैखाया आरो रावबो फैखायाखै होनना नों गावनो बुंखादों आरो आइयाबोथ' बुंखादों रावबो फैयाखै होननानै आइया दसे समल'सो सगाव थांदोंमोन बै आइया दसे सम सगाव थांनायावनो नोङो खावना दोनबाय आरोना खावनानै फबना दोनदों नों मानो बेफोरबायदि हा ओइ लैथोस्रि नों आंनि आदाखौथ' नों बमरायना लानानै हाबा जाबायानो ओमफ्राय नोङो आंनि सनाखौबो मानो खावनानै लाखो नोंखौ आदाया सनाबायसो अनो फैसा हरो आरामसे जायो लोङो थायो ओमफ्राय आंनि सनाखौ नों मानो नोजोर होनांगौ एसे मोजां जा नोङो आंनि सनाखौ हर आं खावाखै होनबा बुजि मोना नामा आं खावाखै होनबा अबेनिफ्राय होनो नों खावाखैबा सोर खावनो खावबा खावनानै नों अन्थाइ सोना दोनदों हा ओरैबायदि गेसाव नोंनि गोसोआ नों जा सानो सानबाय था बिजुलि नों बायदि खर' गाज्रि मानसिजों आं आंनि खर'खौ गाज्रि खालामना लाफानो हाया जा सानो सानबाय था जिखिजाया आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन आं नोंनि सनाखौ नुवाखैबो खावाखैबो नोंखौ बाल नोंनो खावदों नङाबा नों खोजाना होननानै मुंगायामोनथ' नोंखौ नायगोन आं नों बोरै दिहुना होआ आंबो नोंखौ नायबाय थागोन सिआइडि खालामबाय थागोन आं नोंखौबो सानसे नङा सानसेबाबोथ' मोनथिगोन आंबो आनि सांग्रा आदानि मोनामुनिखौ अबाव दोनबोखो नोङो दङ र' गुमारि बैयाव आलायना दोनथ'दों आङो हैना फैनि र' थां होनबा नोङो हैना फैखां नोङो हैना फैखांनायनि उनाव जों सानैबो बासिगोन औ जागोन दे मालै हा मोनामुनि खानो थांनायनि एसेबां गोबाव न'आव खामानि दं होनना मोनथिया हा आरो ओइ गग्लि नोंनि बिमाया खिगाना लादों बे खिगाना लानायखौ सोर गारगोन आं हा आंखौ गारगोन सानदों नामा नों हा गोसुगैनो आंथ' खाथियावनो थानो बायो खिगानायखौथ' बादहो बिमानि खि हासुदै गारनांगौ होननानै गियान गैया दुब्लि बारियावनो नों मोनामुनि खानो थांनायावनो नोङो 24 घन्टा नांगौ नामा खर खामा थायो नोङो हा आरो ओइ गुमारि नोंना गस्ला जरानै गोलैना दङ नों मानो सुवाखै नों बिमाखौनो नेबाय थानायसो नामायो सिख्ला जालायबाय नों आंखौनो नेबाय थायो दाबो हा गियान गैया नोंहा नोंसा नोमफायाथ' साबोन सार बायनोबो फैसा होआ नोंनि बिबैनियावनो गारजोबो आं लाबोनाय दङ थां बेजोंनो सुहै आंनो दोनबाय थानाङा दा बेफोरबायदि इसिबां गिदिर जाबाय जेबो गियान होननायानो गैया ओइ गग्लि थां सिखाव गारिबा गारि थां गोसुगैनो मोनामसोदों लाखार बाखारनो आरो मानो इसेबां गोबाव खाहैनाय नोंसोरो मानामुनिखौ बुंनाय मा खालामहैनायमोन ना सोरबा हौवाखौ नेबाय थानायमोन हा बिदि नङालै आयै जों बुरजा खाखादों मानामुनिखौ आरो सांग्राव आदायाबो नांगौ होननायखाय बेनोबो एसे खाबायना बेनिखायनो गोबाव जाबाय सांग्रावनो मा खबर जानो खाना होनांगौ बिसा मा मानसि गैया खानो हा जोंहासो खाना होनांगौ खेबसे खामानि गैयि बायदि मोनदों खोमा न'फोरावनो एसेबां खामानि गोलैसोनानै दङ गियान गैया नोंसोरहा माबा बाजै आइया दहायल'सो खिनायखाय आं खियाखै सानदोंमोन नों मालाबा खेबनै खिया होमबा हा आरो थांखि
थांनि र' बाजै आरो नोङो गस्ला सुहैनोबा सुहैसां जागोन दे आयै खोनासं गुमारि गस्लाया सुखांनानै मानामुनिया मोजाङै बासिना दोन नोम्मानिखौ एवनो होनो हागौमोन बिबो आरो बिमानि खि हासुदै दाङोना मुगैल'ल'नो नङाबा बेखौनो संनो होगौमोन आं मोजाङै बासिना दोन मैगङा जागोन दे आयै आबा नोंना गस्ला लंपेन्ट सुनांगौ दं नामा दंथ'र' आयै दाखालि बावै हलि गेलेनाय गस्लाफोरा गाज्रि जानानै दङ आयै मानो सुना होआखै आबा बावदों आङो थां गुमारि आब'खौ सुनै थां आयै आंनो फैसा नांगौमोनलै मानोसि आं नोंनो दाखालि बावल'सो 100 होबाय नोंसा नोम्फायाथ' फैसाखौनो होनो हायानो थारफोरानो जोबाखै दाहार मारिनायावनो थाङो आयै आं मिन्थिया दे आंनो फैसा नांगौ आंनो नांथारगौ रहाय दंना गैयाबा दा फैसायानो गैथारा आंनियावबो दिनैबो साबोन लाबोबाय सार्फ लाबोबाय आं बेफोरखौ जेबो मिन्थिया दे आंनो फैसा नांगौ नांथारगौ थां नागिरै थां दंना गैयाबा नायहैनि र' बाल बे आफायाबो फैसाखौनो हरनो हाया आबैयाबो फैनोबो रोङा दासिमबो थैबाबो जायो बुरिया बाल मुगै सुगैनो खिना लागोन हासुना लागोन आबैनि थाखायनो धोनि जानो रोंला जोङो मालादि थैयो माला थेवब्ला थैना थानांगौ थैनोबो रोङा बाल बुरि बिजुलिया दाखालिनो फैगोन होननाया दिनैसिमहालागै फैयाखै हेलौ सना मा खालामदों दङ ओरैनो सना बिजुलि नोंथ' दाखालिनो फैगोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनै सानबा जालायलांबाय नों दासिमहालागै मानो फैयाखै थांगोन र'लै थांगोन साननैसोनि उनाव थांगोन र' मा थांगोन होननाबो मा सोंबाय थायो आंहाबा मा टेनसन नोंहाबा माबा मा टेनसन जादों नोंहा माबा आइनि लोमजानाया मोजां जायाखै दासिमबो बेनिखायनो टेनसन जादों आंहा आं बे साननैसोआ थांथ'नो हानाय नङा टिल्लु नों हारसिंनो थाथ' मा आरो साननैसो थाबावगोन नोङो आं बेसे दिन हारसिं थाबाय थानो दे फैलै सना आं हारसिं बोरैबा मोनो नङाबा आंबो थांफागोन नोंजों नाङा होनदोंना नाङा टिल्लु मानो बुजिया है नों आंखौ मानो बुजिया प्लिज अननानै फैनाङा नोङो आरो आं थांगोन र' थांगोन साननैसोनि उनावनो थांगोन मा जामारदों सना नों मोजाङै बुंमार ना मा जामारदों जेबो जायाखै आइया लोमजादों होनदोंना आइनि लोमजानाया दासिमबो हामाखै लोमजानाया हामाखै माने डक्टरनियाव लाङाखै नामा लांदों लांबाबो माबा खर'आनो गुदुं जाबाय थायोलै आइनिया बाल्थिं दै लुना होबाय थानांगौ दै लैथोसे आरो लुना होआना एकदम बोरैबाथार आं गैयाबा आइया थैगोन अबावबा बेनिखायनो आं साननैसो थाबावनि बेनोथ' आंबो थाङो दे सना नों लैथोसेखौ न'आव थांनो हो आं न'आव थांनो होबानो थांगोन नामा बे न' थाङाना बियो आरो नों खबरदार फैनाङा दे टिल्लु नों फैबा खिन्थु आं खोथाया मोजां जानाय नङा दे मा जाबावगोन होमबा आं बिदिनो थाबाय थानांसिगोन आरो हारसिंनो मा हारसिं थाबा थैगोन नामा नोङो टिल्लु नों संना जानोनो एसेबां बादों संना जानो बायाखै बानाया थेवब्लाबो दरसिसि मोनोना नों गैयाबाथाय हारसिं उन्दुनांगौ जायो एकदम दरसि मोनथारो हरावबो मा हिनजाव गैयाबा थानो हाया जाबाय नामा नोङो बेखौनो सानफ्रोमबो हिनजावजों उन्दुनांगौ जाबाय नामा नों बोरैबा सानदों एसे जेनेबा लोगो नांगौ आरो ओरैनो दरसिसो मोनो नालाय बेनिखायनो बुंदों आरो गासिबो टाइमावनो हिनजावखौनो मोनबाय थागोन नामा अयबास खालाम टिल्लु अबेबा समावलाय नों हारसिं थानांगौ जाखागोन ना आरो टिल्लु आंखौ लिंबाय थानाङा दे आं बिराद टेनसनाव दङ मिथिबायना नों फैमारा होमबा बे साननैसोआ थाङा थांथ'वा दे आं माबा मोनसे नागिरबाय दं दिनै दोनथ'नाय दाननासो होबाय माथो बिमानि लोमजानायालाय दाबो हामनो रोंलानालै आरो खर'आलाय मा गुदुं जाबाय थायो दे सानफ्रोमबो बिनि बिमानियालाय थांखालि बुंलांदोंमोन गाबोन फैगोन होननानै हनै दिनैसिमहालागै फैयाखै दिनै सानबा जाबाय बेसे दिनथ' हारसिं थाबाय थानो सुखुथारा आं हारसिं थानो बिथिंजाय आब'मोनाबो बिजुलिया फैयाखै नामा होननानै फन हरबाय दङ बिसोरबो फैनानै थाबैनो रानलांबाबो जायोलै खोजानाखौ बे बिजुलियालाय मा दानो फैथ'लानो मा जामारखो बिजुलिया मा खोजानानैबो जेबो इन्ट्रेस्ट गैला हौवानिबो जेबो इन्ट्रेस्ट गैला मालै टिल्लु भाइ मा टेनसन जादों नोंहालाय हिनजाव गैयैखाय टेनसन जादों माथो नोंना हिनजावा न'आव गैयानो न'आव थांदोंनो है बिदि नङालै जांग्राव नोंना खिन्थु हिनजावा साइस दङ दे टिल्लु आंबो बेफोरबायदि सासे मोननायमोनबा नोंसोरबो हाबा जानोसै नामा जागौमोनथ' आरो हिनजाव नायना होनाय आं सासे माबा दे नोंनि हिनजाव बायदिसो नांगौ आंनो एकदम बालें गोजौ साइस गोनां साइस गैयिफोरखौ खिन्थु नाङा दे आंनो बुंना दोनखाबाय आंहाबा मा टेनसन बिसोर आरो हिनजाव मोनैनि टेनसन अबावलाय हिनजाव मोननो आंलाय गैया रावबो सिनाखिबो गैया आंहा नोंना हिनजावनिया बिनानावफोर गैया होमबा
गैयालै गैया। जाथि बंस' खुरमाफोरावबो गैया होमबा? गैया खोमालै माथो फैया। खोमासो। दे थाथ' आं थांसै र' न'आवबो रावबो गैयाना। थां अबावबा न'खौ नारना लांगोन दैलै नोंसोरनि इसेबां खर'रपतिनि न' बिल्डिं बा। हायो नामा नारना लांनो? हानोबो हानाय। दे थाथ' थांसै आं। आसोल थिलुनि हिनजावखौबो मार साइस नुयो न' बालें लें गोजौनो। नों माने सब थिलु लानिखौल' फसायो नामालै हा?